गिबि गिबियाव प्राइम 24 हेडलाइनसिम जोंनि सिलापथार दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। जोङो दासान्दि खोनानो मोन्दों जे BKWSC नि आन्दाराव बा सिङाव इन्टारिम बडियाव फुल फ्लेजेड मोनसे फर्म दागोन होननानै जों खोनादों। बे खोनानानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों जे फुल फ्लेजेड जायोबा जिथुनाखि इन्टारिम जोंनि BKWC आव 36 ता मोनसे समस्ति जागोन। जुदि 36 समस्ति जायोब्ला जोंना 36 जन मोनसे EM एबा GM थागोन। बिनिफ्राय जोंना नमिनेट हिसाबै 7 थागोन, गासै माने 40 जन जागोन आरोखि। दा बे 40 जन जानायाव जुदि 36आ इलेक्सन सिस्टेमाव जागोन, इलेक्टेड जागोन आरोखि। बेनिफ्राय 40 जनाथ' माबा जानानै 40 जन जागोन। दा 40 जन जानायाव बेखौ दोनथ'नानै बे 36 खौ जुदि नै दा इन्टारिम काउन्सिलाव फुल फ्लेजेड दायोबा बेखौ लायोब्ला जोंनि सिलापथार आनसलिकनिफ्रायबो जोङो हास्थायदों जे जोंनिफ्रायबो सासे मोननांगौ। आरो बेनिफ्राय जिथुनाखि जोङो गामि गामि हाबनानै रायजोफोरनिफ्राय मोनसे बिबुंथि लादों जे जोंनिफ्राय सोरबादि मानसिखौ हरोब्ला, सोरबादि बिजाथिखौ हरोब्ला जोंनि ओनसोलनि थाखाय मोजां जागोन, बेखौ जोङो सोंनायाव जों फिननायाव बेखौनो मोनदों दे रायजोफ्रा जिथुनाखि खौसेथि बर' सुबुं आफादा जोनोम जानायनिफ्राय सिलापथार आनसलिकआव जिथुनाखि जों माने आफादगिरि हिसाबै जोंना सनसिं ब्रह्म बिथां, बेनिफ्राय गाहाय नेहाथारि हिसाबै आं गावनो अनिल बसुमतारी आरो आंनि गोबां मावथि फारिया लोगो बिथांमोन दङ। बिथांमोना बै समनिफ्रायनो जोंजों जोबोद मेंनाय गैयि, मोनसे बानाय गैयि, गावनि थाखा फैसाखौ गारनानैबो बे आफादखौ फोथांबाय थादों, जोंखौ मदद होबोबाय थादों। बेयाव जोङो रायजो राजाफोरखौ जोबोद साबायखर बा मोजां मोनदों आरोखि। दा बिथांमोना बुंदों कि जिहेथुनाखि जों जागायजेननायनिफ्रायनो बे आफादाव खामानि मावबाय थादों, बिथांमोननि थाखाय जोङो बिथांमोननि जानानै जोङो आफादनि मोजां खामानियाव मावबाय थानाय हिसाबै बिथांमोना जोंनि सायाव फोथायनाय दं। बेनिखायनो जों सानदों कि आरो बिथांमोना बुंदों कि जोंनि आफादनिफ्रायनो, जोंनि आफादाव जिथुनाखि दा आफादगिरि हिसाबै जोंना सनसिं ब्रह्म बिथां दङ, बिथांखौनो बे माबानिफ्राय जोंनि सिलापथार दखरानिफ्राय इन्टारिम काउन्सिलाव सोद्रोमा हिसाबै GM हिसाबै सोफानांगौ होननानै बिथांमोना जोंनो बिबुंथि होदों, जोंनो खोथा होदों। बेयाव जों खावलायनो लुगैदों जे जोंनि हाइकामान जिथुनाखि सेन्ट्रेल बडि दं, डिस्ट्रिक्ट बडि दं, बिथांमोननो जों फोरमायनो लुगैदों जे जोंनिफ्रायबो खौ होयोब्ला रायजोफ्राबो मोजां मोनगोन, जोंनि दखरानि दैदेनगिरिफ्राबो मोजां मोनगोन। आरो जोङो फोथायनाय दं जे बिथांनि सायाव जे जोंनि आफादगिरि सनसिं ब्रह्मआ जोंनि दखरानि जौगानायनि थाखाय खामानि मावगोन होननानै जोंहा जोबोद माने जोंनि गोसो गोरबोजों जोंहा फोथायनाय दं। बेनिखायनो जों साननैसोनि उनावनो बे माबाखौ जिथुनाखि मेम्बारशिप सोसननांगौनि, जुदि बिथांमोना सोसननायनि जुदि जुरजार खालामदोंब्ला जोंनिफ्रायबो बिथांखौनो सोसननांगौ होननानै जों साननैसोनि बिथोरावनो जोङो लाइजाम मोनसे चिफ सारनिसिम लाइजाम होगोन। आरो जिल्ला आफाद मिरु आफाद माने खौसेथि बर' सुबुं आफादनि मिरु आफाद, जिल्ला आफाद, बिसिम जोङो लाइजाम गथायनो जों मोनसे सिन्था खालामदों आरोखि। बे समाव नोंसोरनि सिलापथार दखरा आनसलिकआव गोबां माहारियारि आफाद दं, जेरै XNDFB, सालिन्दारि NDFB आरो लोगोसे बर' फरायसा आफाद, आइजो अनसाय आफाद। बिथांमोनाबो जुदि नागिरोब्ला बा नागिरगोन होननानै नोंथांमोना सानो नामा? बिथांमोननिफ्राय बेसेबांसिम नोंथांमोननिसिम सापर्ट दं होननानै सानो नोंथांमोना? जोंहा मोनसे फोथायनाय जे जिहेथुनाखि खौसेथि बर' सुबुं आफादा जोनोमनिफ्रायनो नैबे काउन्सिलनि थाखाय नांबोबाय थादों। बेहाय आं गाहाय नेहाथारि हिसाबै मोनसे फोथायनाय दं जे बिथांमोनहा जोंनि जिथुनाखि केन्डिडेट होनो नागिरदों इन्टारिम काउन्सिलाव, बिथांमोना जेबो हेंथा थानाय नङा। बेनिफ्राय
बर' फरायसा आफादजों जोङो ओरैनो जगाजग जाबाय थादोंब्लाबो रायलायबाय थादोंब्लाबो जोङो मेम्बारशिपनि सोमोन्दै जों रायलायनाय जायाखै नाथाय आइजो अनसाय आफादा बेखौ मिथिगौ फोरोंगिरि आफादा मिथिगौ आरो बेनिफ्राय बर' थुनलाइ आफादाबो बे खोथाखौ गनायथि होदों जों बिथांमोनजोंबो जों रायलायनाय जाखाबाय बिथांमोना गासिबो एग्रि जिथुनाखि खौसेथि बर' सुबुं आफाद दखरा आफाद बे दखरा आफादनि मथेनो बिथांमोनाबो सापर्ट होगोन होननानै बिथांमोना खोथा होदों नाथाय बर' फरायसा आफादजों जों बे खोथाखौ दा बिथंबाबै जों रायलायनाय जायाखै नाथाय जोंहा फोथायनाय दं जिथुनाखि जोङो बै समनिफ्रायनो मावबोबाय थादों जोंनि सायाव बधय बिथांमोनाबो फोथायनाय दं दे जोंनि आफादगिरिया जिथुनाखि मावगोन आफादगिरिया जुदि मेम्बारशिप हिसाबै मोनोबा जिथुनाखि मावगोन दखरानि जानानै बेखौ बिथांमोनाबो गनायगोन होननानै जोंहा मोनसे गोसो गोरबोआव फोथायनाय दं आरोखि आरो बे समाव नोंथांमोननि जिहेतु दा BKWSनि सिङाव नोंथांमोननि आनसलिक सिलापथार दखरा आनसलिकआबो बेयाव समस्ति हिसाबै बाहागो गोलैफाखादोंना फाखायाखै दाथ' समस्तिनि खोथाया गैथ'वा समस्तिखौ दा बानायगोनसो इन्ट्रिमा दाख्लै जाखांब्लाबो बे समस्तिनि खोथा गैया खिन्थु समस्तिनि खोथा गैयाबाबो जोंहा मोनसे फोथायनाय दे सिलापथार दखरा हिसाबै जों मोनसे समस्ति मोनथारगोन मानो होनबा सिमोन दै मोनसे दङ आरो बेनिफ्राय ओजोंहाय दङ खानाय बिलखौ आरो सिमोन सापरिनि सिमोन दैमानि गेजेराव मोनसे समस्तिया दा जाथारनांगौ होननानै जोंहा मोनसे गोसो गोरबोआव फोथायनाय दं आरो जोंना पपुलेसन डाटा हिसाबैबो जोंहा बेहाय रेडि दङ पपुलेसन हिसाबै जोङो दा 15,000निबो जोङो बांसिन पपुलेसन दं बे हिसाबै जोङो मोनगोनखौ जोंहा फोथायनाय दं बे समाव गाहाय मावफुं सोद्रोमा BKWSनि चिफ बिथांनिसिम मा खावलायहरनाय जाबाय बिथां सारनिसिम जोंहा मोनसे गुरै खावलायनाय जे बिथाङा जिथुनाखि नोरोम आरो बयनिबो मोनफ्रोमबो आफादखौ बिथाङा बै समनिफ्रायनो मान होबोदों मोनफ्रोमबो दखरा आफादानो जा जिल्ला आफादानो जा मिरु आफादानो जा बिथाङा मान होबोदों बिथाङा जोंहा मोनसे फोथायनाय जे बिथाङा दखरा आफादनि खावलायनाय लेखायै मावगोन होननानै जोंहा मोनसे गोसो गोरबोजों फोथायनाय दं आरो बिथाङा जुदि माबा मोनसे उसुबिदा जुदि जायोब्ला जोंनो निस्सय जों सावरायलायनानैसो माबा मोनसे डिसिसन लागोनखौ जोंहा मोनसे फोथायनाय दं आरो बिथांनि सायाव